हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै जोंहानि गय बागानाव माने थालिर गायनो नागिरदों आरोना गेजेर गेजेराव माने गयफ्रा रानिनि आरोना गयफ्रा रानिनि थालिरखौ गेजेर गेजेर गायनांगौ जायो। माने गयफ्रा एकदम थाजिम मोजाङै माने सिनारिफ्रा बरिया जाबोयो आरोना। दा आङो गय बागानाव थांगोन ओमफ्राय गय गायगोन। माबा गय गायगोन लायनो मा थालिर गायगोन। थालिर नै फांसे नै जावनानै दोनखादों नै सिनि साम्फा गायगोन खदालखौ लानोसै थांसै। नैबे मनाया मबाइल लाङासै दै मना लांलायनाय मानो मबाइल लाङो बिदि नङा आरो जेनेबा ना माने मबाइल लानो थाखायसो लांगोन आरो थालिर। ओमफ्राय ओजोंहाय फोथाराव माखासे दंखायो ओमफ्राय दा आं बेखौ लाना थांसिन आरोना थालिर ओमफ्राय खदालखौ लाना बेयाव गयखौ जावायदों। गयखौ जावायनानै बेनिफ्राय बोसोरनै बा बोसोरथामनि उनाव जावफुनानै बै बारि गिदिराव गायगोन आरोना। बेयाव गायनानै माने जौगोन। ओमफ्राय दा आङो थालिर गायनो थांगासिनो गेजेर गेजेराव थालिर गायगोन नङाबा गया रानो सान्दुंजों। दा ओमफ्राय बेयाव माखासे दंबावो नै जावायना दोनदों आरो नेक्स्ट मानसिया आरो बेखौ गायगोन आरो दा फिसा फिसा दा देरथ'वाखै बे देरबाथाय बेखौ ओजोंहाय गायस्लायगोन आरो। दा फांसेयावनो गय जावैनो हाबा मोजां। फांसेयावनो जोंथिं 40 थाखा 30 थाखा जादों। ओमफ्राय बेलेगावथ' 50 थाखानि गोजौ खोमा। दा थाखा मोनो आरोना गय जावैनानै फाननो हायोबाबो। बे औवाया जोंहानि गोजा। बेनिफ्राय बैयाव गायगोन बे बारि गिदिर दासो बानायदों आरोना। ओमफ्राय बै जोंहानि न' बै नुहुरनाया जोंहानि न' आरोना। नैबो जोंहानि बारि नै बारि फिसा आरोना गय फिसा फिसा जावायदों नै जावायदों ओइथिंबो दङ नै फिसा फिसानो बारा जावाखै बिदिनो 60 दालसो दं खोमा 60। आनारस गायदोंमोन फांनैसो दा नेक्स्ट बैसागुआव आनारसआ जौबाय नै फिसा फिसानो। आथिंजों होनायनि जाहोनानो जाबाय माने आं मबाइल दांगासिनो ना बेनिखायनो आथिंजों गायदो आरोना जेबो जाया गायजायो नै। ओमफ्राय नै गायजोब्बाय ओरैबो दंमोन बिथिंबो गायजोब्बाय फुरा कमप्लिटआनो जाबाय दिनै गायजोबफ्रामबाय आरोना। माने गय बिफांनि गेजेर गेजेर गायोबा माने गया जौनो बा गब्ल'नो थाखाय माने दै मोनो आरो जेनेबा हासार मोनो बा दै मोनो जौनो थाखाय मोजां आरो ग्रोम ग्रोम जायो। बेनिखायनो थालिर बिफां गायनाय जायो साया मोनो आरोना बेनिखायनो गायनाय जायो थालिर बिफांखौ। नै कमप्लिट जाबाय दिनै मिशन साक्सेस। नोंथांमोनहाबो जुदि गय बागान बानायोबा नोंथांमोनहा बोरि हा दंबा गय बागान बानायनो हागोन। माने ओरैनो थास्लायस्लाय गय बागान बानायनानै दोननो साबसिन जायो आरोना मोजां जायो। नोङो 7 बोसोर बा 7-8 बोसोरसोनि उनाव नोङो बिनि फिथाइखौ मोनगोन आरोना बिदि माने फिथाइखौ मोनगोन फाननो हागोन बा जानो हागोन। बिनि हाबा हुखा बायदिसिना माने आजिखालिथ' गया बिराद दाम जाबाय। खान्दिनैयावनो 10 थाखा लायो होमबा बै 7 बोसोरनि उनावबा बेसेबां दाम जागोन माबायदि दाम जागोन। दानो जिबायदि दाम जाबाय अर जोंबाय माने दामाना गय बागान खालामनाया मोजां। आं नोंथांमोनखौबो SMS खालामो आरो SMS होयो गय बागान खालाम हाफोर दंबा आरो जाय हा दं। हा गैयाथ' माथो खालामनो उपायथ' गैया बिदिनो आरो। गेजेर गेजेर नारें बागान होगोन नारेंबो होगोन आरोना नारें खारजि गायगोन। बेनिफ्राय थालिराथ' थाखाबाय नारें थागोन बेनिफ्राय बिदिनो बिफां फिसा ओरैनो मोनजानाय फान्थाव बायदिसिना बिदिबो गायजायो। फाइनालि नै बे मान्दार गुफुर जार आरोना गुफुर बिबार बारो नै जोंहानाव दं बे मान्दार। ओमफ्राय नै बेयाव फाथै गायदों आरोना नै फाथैया बेयाव मानलासिगोन नै दासो फिसानै मान्दार गुफुर जात
बेलाइ होसोनांगौ नै अमा बेदरजों बिराद बरिया दोनथ'वाखैनो नै फिसा फिसा नै थायनानै दं नै बरिया अमा बेदरजों बिराद फाग्लिफ्रा बिदैखौनो सिख'लायबाय थायो नै बै सिङाव दैदों बेनिफ्राय मासेया दैयो मासेया गयो जाहैबाय गेन्द्रिया जागासिनो आदार नारेंफ्रा रिदि रिदां थायदों नै गोरलै गोरलैसो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै फैबाय थागोन भिडिअआथ' ओमफ्राय बिदिनो मदद खालाम आरोना साबसक्राइब खालाम बेनिफ्राय शेयार खालाम ओमफ्राय लाइक खालाम आरो आंखौ मदद खालाम जाहाथे आंबो सिगांसिम आवगायनो हायो नोंथांमोनखौबो आं मदद खालामो नोंथांमोनाबो आंखौ मदद खालाम जाहाथे आंबो माने गुबुनफोरबायदि इउटुबार जानो हायो आरो बेनिखायनो नोंथांमोना मदद खालाम भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय